होमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। लामाया बेरायदों लोगोफोर। दा फुंनि 5टा दां। सैमाबो थांफायो आंजों मानै गाहामनि। फैदा फुङाव सिखारनानै थाबायनांगौ लोगोफोर, देहाया मोजां जायो आरो। फैदा रावबो सिखाराखै। बिस्कुट बिदों बिसोरो। फैदा साहा लोंहैनोसै, फैदा साहा लोंहैनोसै जोङो। जा खामानि दं न'आव, खामानि मावनोसै। लोंनोसै उखैबायबो ओंखाम। साहासो लोंबाय लोगोफोर। गाइखेर साहाखौ आं बारा लोंनो मोजां मोना। भिडिअआ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।